आङो दा बर्थमान दंफैयो जालुकबारियाव थानाय डक्टर भुपेन हाजरिकानि समाधि क्षेत्रआव ओमफ्राय आङो बेयाव नैबे भुपेन हाजरिका समाधि क्षेत्रआव हरखाबैनो फैनाय जाबाय माने साडेनलि फैनाय जाबाय आङो फैदोंमोन आमिनगावनि डिसि अफिसाव थानाय माने खाथियाव थानाय पार्क गोदान अपेनिं खालामदो बेयावसो फैदोंमोन ओमफ्राय गप्र केमेराखौ आंनि नैबे केमेराखौ माने एलाउ होआखै सिङाव हाबनो स' बेनिखायनो आङो हाबासै सिङाव आंनि मबाइलनि केमेराया बारा मोजां नङा माने बेनिखायनो आं हाबासै साडेनलि नैबे डक्टर भुपेन हाजरिका समाधि क्षेत्रआव फैनाय जाबाय ओमफ्राय नाय फैनाय लोगो लोगो बिदि भुपेन हाजरिकाखौ बेयावनो सावदोंमोन माने थैनाय समाव नैबे जायगायावनो सावदोंमोन बै नुनायानो बेनो जाबाय मेन गेट बेथिंनो हाबना फैनांगोन मबाइल नाम्बार गावनि एड्रेस गावनि मुंखौ लिरना फैनांगौ बै गेटआव एन्ट्रि खालामना फैनांगौ बेखौ फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बिदि गार्डेन नुनो मोनगोन नाय बिबारनि बागान नुनो मोनगोन ओमफ्राय बेनि अपोजिट साइडआवनो नाय डक्टर भुपेन हाजरिकानि स्टेचु मुसुखा नोंथांमोना नायनो हागोन नाय गानबो गाबगासिनो कपिराइटबो फैनो हानाय आं मोनथिला आरोना दा नाय बेयाव JBL बक्सआव डक्टर भुपेन हाजरिकानि गान गाबगासिनो ओमफ्राय बेनो जाबाय स्टेचु डक्टर भुपेन हाजरिकानि 2011 सननि 5 नभेम्बर खालि बिथाङा थैदोंमोन नाय लिरनाय दङ बेयावनो डक्टर भुपेन हाजरिका बे जाबाय मेन गेट ओमफ्राय मेन एट्रेक्सनानो जाहैबाय बे ओइ नुनाया बिदि सीसी ब्लकनि लामा बिराद साफाथार ओमफ्राय बै मेन जायगायाव थांनो थाखाय सेन्देल जुथा खुना थांनांगोन फाखाया टाइल्सआ बिराद सान्दुंजों गुदुं जाना दङ खालि आथिंजों गानोनो हाया आं थांनो हायासै बै साइडथिं गिदिंना थांदोंमोन आङो नाय बिराद गुदुं 31 डिग्री गुवाहाटीयाव दा टाइम जादों 12टा जाबाय टाइमा आङो दा नोंथांमोननो वाटार फाउन्टेन शो देखायगोन दै नायलांबाय था बैयावनो दङ वाटार फाउन्टेन शो बेयाव गानोनो हाया नङा बिराद गरम बे माने टाइल्सआ बिराद गरम सान्दुंजों बिराद गरम जाना दङ नाय वाटार फाउन्टेन शो लोगोफोर नाय भाई साब बिराद मोजां भिउ फैदों ना नाय दै गगासिनो गोजौनिफ्राय गाहायाव गोलैगासिनो थाखो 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 थाखोनो आङो दा सिङावबो हाबगोन नोंथांमोननो देखायगोन डक्टर भुपेन हाजरिकानि गासैबो मेम'रिसफोरखौ सिङावनो दंजोबखायो आं दा नोंथांमोननोबो देखायगोन नाय दैया माबायदि थाखो थाखो गगासिनो भाई साब बिराद ताग्रा भिउ नुदोंलै बिराद मोजां नांदों नाय केमेरायाव गप्र केमेरायाव बै टेम्पल बायदिखौ बे जायगायावनो डक्टर भुपेन हाजरिकाखौ सावदोंमोन बै नुनाया नाय जोमैफोरखौ बरिया नांदों ना भाई साब बेयाव हाबनाय लोगो लोगो नाय बिराद गिदिर कलम मोनसे नुनो मोनगोन नाय बेनो पेन नाय मोख्रा ओइनो नुदोंना ओइनो मोख्रा ओइ वालाव नाय ओमफ्राय हाबनाय लोगो लोगो बिदि वाटार फाउन्टेन शो सोलिगासिनो नाय दै ओंखारगासिनो नायनो हागोन नोंथांमोना नाय दैया बै गोजौनिफ्राय फैनानै बेयावनो गोलैजोबो नाय बै गोजौनिफ्राय नैबे जायगायाव दाउनि बासा दङ दाउस्रि दाउनि बासा दङ नाय नुदोंना नुवाखै नोंथांमोना केमेरायाव नैबे जायगायावनो 24 आवार्स आलारि बाथि जोंबाय थायो नाय सान बिबार नायनोबा नोंथांमोना नाय सान बिबार नामा आं हमना मोनाखै सान बिबार बायदि ना नैबे फ्लावारा सान बिबार बायदि भाई साब बिराद गरमलै बिराद सान्दुं बै आंनि बेक साइडआव नुनाया बेनो जाहैबाय मेन गेट ओमफ्राय बे साइडथिं गुवाहाटी इउनिभार्सिटि बे साइडथिं आरो बै साइडथिं एयारपर्ट बे थांनाय लामाया गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फ्रन्ट साइडआवनो मेन गेटनि खाथियावनो नैबे
डक्टर भुपेन हाजरिका समाधि क्षेत्रआ आङो नैबे जायगायाव दिनै जों मथा-मथि 10 बारसो फैनाय जादों जालुकबारियाव फैबानो गुवाहाटीयाव फैबानो माने आं हाबना थांखायो आरोना मोजां नाङो हाबनानै मोजां नाङो नाय भिउखौनो मोजां नाङो ओमफ्राय मेन लामानिफ्रायबो फ्लाइअभारनिफ्रायबो मोजां नुयो आङो पार्कनि गेजेर गेजेर बेरायगासिनो दानाय मानसिफोराबो जिरायना दङ ओमफ्राय साफाथारले पार्कआ बिराद मोजांनो मेनटेन खालामना दोनदो मानसिफोरा आरो खामानिबो मावगासिनो साफा खालामनाय हिसाब नाय आंनि बेकग्राउन्डआव नाय नजारा बिराद मोजां नांदो ना भिउखौ नाय बै भिउखौ बिराद मोजां नांदो ना आङो दा डक्टर भुपेन हाजरिकानि मिउजियामाव दङ नाय दरजा मोखाङावनो दङ पुरा हावा फैगासिनो बाहेराव 31 डिग्री टेम्पारेचार ओमफ्राय सिङाव एसि थान्दा दङ थान्दाथार आं दा नोंथांमोननो मिउजियामखौ देखायगोन हाबनानै बेयावबो गप्र' केमेरा एलाव गैया अब्लाबो आङो सिरि सिरि लांसै आरोना नाय सिङावनो आं दहाय बाहेरनिफ्राय देखायनाया आं दा सिङाव दङ मेन दरजाया बेनो डक्टर भुपेन हाजरिकाया मा एवार्ड मोनदोंमोन नाय एवार्डनि सावगारिफोरा बेयावनो दंजोबखायो हलिउडनिफ्रायबो बेस्ट सिंगारनि एवार्ड मोनदों बेयाव दङ असम साहित्य सभानि एवार्ड मोनदों गासैबो एवार्डफ्रानो दंजोबखायो बेयावबो एवार्डनि सावगारिया दङ मा एवार्ड मोनदोंमोन रियेल एवार्डफोरा गावनि न'आव दंदां हलिउडनिफ्रायबो मोनदोंमोन दा बर्थमान आं हारसिंनो दङ आं हारसिंनो बेरायबाय थादों नायबाय थादों एक्सप्लर खालामबाय थादों आरो सिङाव ग्राउन्ड फ्लोराव सासेल' दङ ओमफ्राय गासैबो पार्कआवनो जिरायना दङ मानसिफोरा हाबाखै सिङाव पार्क बायदि नालाय बाहेराव ओमफ्राय बाहेराव दंजोबखायो मानसिफोरा ओमफ्राय सिङाव आं सासे दङ आं गोजौआव फैबाय गाहायाव सासे दंबाव आं सेकेन्ड फ्ल'र मोनबाय दा बेनिफ्रायबो मोजां भिउ नुयोमोन नाथाय दा केमेरायाव मोजां नुहुरनाय नङा बैनो पार्कनि नजाराया आं थार्ड फ्ल'राव थांगोन दा नाय लिफ्टआ बै जाहैबाय लिफ्ट ओमफ्राय ग्राउन्ड फ्ल'र बै ग्राउन्ड फ्ल'रा हिसाब आंखौ दहाय गेटआव सासे मानसि दंमोन बे सिङाव केमेरा एलाव गैया होनदोंमोन माने गप्र' केमेरा एलाव गैया मबाइलजों भिडिअ खालामनो हागोन होनदोंमोन नाथाय आङो दा सिरि सिरि बानायबाय थादों इन्दिरा गान्धीजों डक्टर भुपेन हाजरिकाया फट' खेबनाय नाय बे ओमफ्राय बे राजीव गान्धीजों नैबे जोंना तरुण गगैजों फट' सावगारि खेबनाय नाय बेयावनो दङ गासैबो दंजोबखायो डक्टर भुपेन हाजरिकानि मेम'रिस महरै बानायनाय जादों नालाय बे जायगाखौ स' बेनोसै मामनि रयसम गोस्वामीजों डक्टर भुपेन हाजरिका नाय फट' खेबनाय नैबे आशा भुसलेजों नाय बिदि गासैबो बेनि सावगारि गोजा मेम'रिस महरै लाखिना दोनदो बेयावनो नाय भुपेन हाजरिकानि बिजाब बेफोरो भुपेन हाजरिकानि डेड बडि नैबे डेड बडि खालि माने बेखौ सावखालि फट' खेबनाय बैनो जालुकबारि मेन सेन्टाराव आङो आमिनगावनि सरायघाट लेकआवसो फैदोंमोन 1 थारिखैनो अपेनिं खालामदोंमोन बे पार्कखौ ओमफ्राय बेयाव आंखौ एन्ट्रि होआसै मानोना आं गप्र' केमेरा लाबोदोंना गप्र' केमेराया एलाव गैया बे पार्कआव स' आङो नैबे दिनै भुपेन हाजरिका समाधि क्षेत्रआव साडेनलि फैनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननोबो देखायलांसै मा बेनो जाहैबाय डक्टर भुपेन हाजरिकानि अरिजिनेल जुथाया बेनिफ्राय नाय डेड बडिखौ सावनायाव हा बेनिफ्राय लाखिना दोननाय बिजाबफोरा नाय बिजाबफोरा बेयाव दङ गाव लिरनाय बिजाबफोर बेनि उनाव नाय बिजाबफोरा भुपेन हाजरिका लिरजोबनाय बिजाब नैबे जाबाय अरिजिनाल गस्ला भुपेन हाजरिकानि बेयावनो कालेक्सन खालामना दोननाय जादों बे माने मिउजियामाव बेनि उनाव आरो साव गैला आरो ना ग्राउन्ड एकदम गोजौ बिदि मानि बे थिंनिसो बायदि मोनदों ना बे थिंनि बायदि मोनदों नाय बेनो लास्ट फ्ल'र थार्ड फ्ल'र ओमफ्राय नाय गाहायाव ओइ ग्राउन्ड फ्ल'र नाय सिरिया थाखो बिदि फैनानै बेयाव उन्दुबाय आङो दा गाहायाव थांफिनसै गाहायाव थांनानै दसे टाइम स्पेन्ड खालामसै बेनि उनाव थांफिननांसिगोन फैसा बिथिं लामा गैया लामा बन्द बिथिं थांफिननांगोन आङो लामा दं सानदोंमोन आङो बै नुहुरनायानो मेन गेट बेथिंनो बेनो दरजाया मेन दरजाया बेयाव एसि दङ पुरा गेजेरावनो दरजायाव बिदि आरोना थाखो सिरिफोरा नाय
मोनथाम फ्लर दङ नैबे माने भुपेन हाजरिका मिउजियामाव फिलिंसखौ मोजां नांदो फैनानै आङो 10 बारसो फैखांबाय बे जायगायाव अब्लाबो दिनै आरो देखायनो फैफिनबाय माने आगोल फैदोंमोन मबाइलजों भिडिअ बानायदोंमोन नाथाय दा गप्र' केमेरा लाबाय नालाय गप्र' केमेराजों दिखांनो फैबाय आरो ना नोंथांमोननो देखायगोन गासैखौबो नायलांबाय थादों जायगायाव आङो 2 घन्टासो थानाय जाबाय ओमफ्राय दा थांफिननायनि सम जाबाय लासै लासैनो थांनांसिगोन बे साइडथिं पार्कआ दङ ओमफ्राय नैबेथ' मेन एट्राक्सना मेन जायगाया मिउजियामा बे साइडथिं पार्कआवबो आं दान्दिसे सम जिरायबाय ओमफ्राय जोंनि न'निफ्राय जोंनि जायगानिफ्राय नैबे जायगाया 60 किल'मिटार जायो आं बासजोंसो फैदो 70 रुपिस लायो पार पार्सन बासाव ओमफ्राय जालुकबारियावनो ओंखारबाय जालुकबारिनिफ्राय ओंखारना ससे थाबायबोनो गोनां जायो थाबायनानै बे जायगायाव हाबफैबाय ओमफ्राय बे जायगायाव टिकेटआ फ्रि दै फ्रिसो बेलेग पार्कफोराव जिबायदि फैसा लायो 20 थाखा 30 थाखा नैबे जायगायाव फ्रिसो ओमफ्राय बे मेन गेटआव गावनि सिगनेचार गावनि नेम गावनि मबाइल नाम्बार लिरना फैनांगौ नाय बेकग्राउन्डआ बिराद मोजांथार ना इउटुबाव मेम'रिस महरै लाखिना दोननोसै नोंथांमोनाबो मालाबाफोर जुदि गुवाहाटियाव फैयो जालुकबारियाव फैयो नैबे जायगायाव दान्दिसे सम टाइम स्पेन्ड खालामब्ला एकदम गोसोखौ मोजां नांगोन फट'बो बिराद मोजां फैयो माने फट' साफायबाबो मोजां फैयो बेनिफ्राय गुवाहाटि इउनिभारसिटि थांनाय लामायाथ' बिथिं थांबायनो मेन गेटआ ओमफ्राय एयारपर्टआबो बे साइडथिं शिलं लामाया बे साइडथिं थांबाय सिद्दा जों दा थांनांसिगोन नैथिं बुरेस्वर लाइनथिं आमथि फोरबोआव कामाख्या टेम्पोलाव अम्बुबासि मेला जायो स' बे अम्बुबासि मेला जाखालि फैनांगोन आरो बारा दिन गैला मास मोनसेबो गैला 22 तारिख खालि नामा जुननि बे खालि फैनांगोन थांनाय बोसोरबो फैदोंमोन ना जोङो भिडिअ'आथ' इउटुबाव दंखायो थांनाय बोसोरनिया देग्लाय ग'प्र'जों बानायगोन थांनाय बोसोरै मबाइलजों बानायदोंमोन भिडिअ' ओमफ्राय बालाजि टेम्पोलाव थांनांगोन नेहरू पार्कआव थांनांगोन दिघली पुखुरी थांनांगोन पल्टन बाजारथिं थांनांगोन बिराद गुवाहाटियाव बेरायनो गोनां जायगा दङ र' दा आंनि बाकेट लिस्टआव बेनि उनाव गोबां दङ जायगा फैबाय थानांगोन लासै लासैनो मोनसे मोनसे भिडिअ बानायबाय थानांगोन